दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव फिन आरोबाव आसि थुनानै बाथ्रा बुंदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। मोनसे समनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिदाय होनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जानायनि उनावनो बे समाव फिन जाथाय होदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। अजद दैखांदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव खोरोमदाव औवारि आरो खनिन्द्र बसुमतारी मोना आबसुआव थाबाय थानो गोनांथि गैलामोन। बिसोरबो खनसेनो दिपेन बर'जों जयै इउपिपिएल दोलोआव जयेन जानांसिगौमोन होननानै बाथ्रा बुंनानै बे समाव फिन जाथाय होदों। गोथार दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि सिनस्रिनि सायाव बे समाव फिन आरोबाव दागो दिन्थिनानै एबा दागो खालामनानै बाथ्रा बुंदों खनिन्द्र लोगोसे आथिखालनि गोदानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांनि सायाव अजद दैखांदों। जेराव बे समाव खोरोमदाव औवारिनि जा बिबान रुजुनाय बे बिबान रुजुनाया दासो 24 घन्टा जादों आरो बे 24 घन्टा जानायनि उनावनो एबा 24 घन्टा जानायनि गेजेरावनो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा खोरोमदाव औवारि आरो खनिन्द्र गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांनि सायाव बाथ्रा बुंदों। बेबायदि गोथार दुलाराय बर' फरायसा आफाद मोनसेखौ बेबायदि खालामनो नाङामोन, गोथारै थानो होनांगौमोन। अलरेडि खोरोमदाव औवारि आरो लोगोसे खनिन्द्र बसुमतारी बिथांमोना इउपिपिएलनिनो खामानि मावबोबाय थानाय, बेखायनो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादाव खोरोमदाव औवारि बिथांमोनाबो खनिन्द्र बिथांमोनाबो थानो गोनांथि गैलामोन। खनसेयैनो दिपेन बर' बिथांजों इउपिपिएलआव जगदान जायोब्ला मोजां जागौमोन होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों। दानिया फैदो बिदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव दागो फोननानै माबायदि बाथ्रा बुंदों दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। दा बेल' नङा, जों लुबैदोंमोन जे एबसुनि गोथारथिखौ लाखिनांगौ। बेखायनो बेजों जा लोगोफोर दं, माने बसुमतारी ओमफ्राय जा खोरोमदाव औवारि, दा बिसोरबो एबसुआव थाबाय थानो दरखार गैयामोन। बेबो जयेन जानांसिगोन। बिसोरखौ जों मिथिखागौ, बयबो बिसोर इउपिपिएल मानसि। दा बिसोरो जे इउपिपिएल खालामबाय थादों, दा दिनै एबसुनि बे जायनाखि मान इज्जत बेखौ बिसोर नस्थ' खालामगोन। बिसोरखौ बिसास खालामनो थान मोनगोन। ओंखायनो बिसोरो जयेन जानाया मोजांमोन इउपिपिएलआव थाबैनो, जों बेखौ लुबैदों।